मणिपुर हास्तेवा खरकनि कुकिबरी रकनो रिचुम करेखे कामिबेरे रेमानि पार्टी मुंगनो शेजावै सांग्रं शानो खादुमानि हमसां रेडी खालायका TWF मानजाखा TWF नि प्रेसिडेंट MLA स्वप्ना देबर्मा MLA नंदिता रियांग पवित्र बक्ति जमातिया TWF नि वर्किंग प्रेसिडेंट मणिहार देबर्मा आकर्षण मणिपुर हास्तेवा खरगनि कुकी बुरी रंगनो रिचुम कोरिखे कामी बेरे रुमानी वीडियो सोशल मीडिया ओ भाइरल लंगमानि यागुलो हा कतर गनांगय उफ्ला काफ्ला चामानि यागुलो त्रिपुरा हास्तेवा आबो नगजाखा आबो न कतर हब्रे कक्सिल सामुनि याक्सि मेति बसुंनि लुकुरंनि फाइसिं सागरि चुम कोरिखे कामिनि लाहा लामब्रा बेरे रुमानि यागुलो पान्थर कसार तलांगय रमफ्रेका बनकुबुन बसुंनि सिक्लार अपाति मुं लाई थांनाय फोर्थ मे सालमारिनि कक्तमा मणिपुर हास्तेवा खरगनि कुकी बुरी रंगनो रिचुम कोरिखे कामी बेरे रुमानि पाति मुंनो शेजावै सांग्रं शालो खादुमानि हमसां रेली खलायखा TWF आशालो आस्थाबल थुं नखलानि सिमि रेली चेंगै राजाखर आगुलिनि दाल बेदाल लाहार कितिं हिमानि यागुलो पाइथागो हायनो हाय आस्थाबल थुं नखलाव फायै पायरु रिजाखा बरंनि हमसां रेली मानजाखा TWF नि प्रेसिडेंट MLA स्वप्ना देबर्मा MLA नंदिता रियांग पवित्र बक्ति जमातिया TWF नि वर्किंग प्रेसिडेंट मणिहार देबर्मा आकर्षण तिनी हमसां रेली जों TWF के प्रमोथानि बोरैबा जों हमसां रेली खायनानै थांदों आरो बेलायखाय खाखामो ताय वाना मासिसे तामनि हिमालय मणिपुराव जेबाबे घटना घटिका अबंका 4 तारिख मे नि घटना 4 तारिख मे नि घटना से 19 तारिख जुलाइयो भाइरल लंगो भिडियो भाइरल लंगो भिडियो भाइरल लंगै सारा बिच कापि थांगा सारा बिचौ गलै थांगा तांगै गलै आं नायबा तामनि हिमालय जे जागावो मातृभूमि हिंजागो पितृभूमि हिंजागा जे जागावो बुमानि बुरिनि अक्सिंग बरक रक जतन आसायो केबो बुरिनि अक्सिंग आसाया हिनि साइमाया किन्तु आबनि बागैनो बुरि रकनो बुमानि सम्मान मारियो बुमानि सम्मान दिमानि सत्तेवबो तिनि अमहाय घटना घटिका ताई कैसा कहंगांके मोदी जी बसाओ बेटी बचाओ बेटी पढ़ाओ हुनिनाय किन्तु बेटी बचाओ बेटी पढ़ाओ जय भारत माता की जय हिनि सामानि भारत माता की जय ले हिंसाओ यांगो मणिपुर हंगांकै बुरि रक खरक नैनो रिक खायनाय रि खुगैनाय जे बाबे लामा बतो हिमरिका आबो पारानि जे लामा कासा लामा न हिमरिका हिमते तुइनो बं प्राइवेट पास रगो याग रग रिबेखा अत्याचार खलायका आबो भिडियो रंनो जत बरो नाय सिमानिया हायसे खाखामो मुक्ति कलायो के अनेक बरगरो आंनि जीबो माइचाइ मालिया थुइ मालिया अमरंनो वान छुगै वानावै तामनि हिमालय तिनि मणिपुर घटना गतिखा चिनि त्रिपुराबो दा माहाय घटना गतिनो बुरि बोसारक तामंनाय आब्रंग मांसे वान छुमंग तांगे वान छुगि आं नायबा जों साइमानो चिनि त्रिपुरावबो गणदर्शनंगो अरो रेबुंगो दर्शनंगो तामंगाय अरबो जों बिचार माया अब्रंग वान छुगैनो माइ तत्रा तत्रो थांलाया किन्तु मणिपुरनि जे बुरि खरक नैनो अमहायके जे अत्याचार खालायमानि अमहायके जे लाचिमा छिंचा खालायनाय इज्जत बुरि रगनि इज्जत न तला खिखलाय रिमानि रिखाय हिमनि उइनाय लास्ट गांकाय माइनि नारा अतलांगैनाय खेत अतलांगैनाय आरो गैंग रेप खालायमानि परे बुरि रग अमहायके न बयान लिखा मीडिया न जे और वो पुलिस प्रशासन न और वो साइमानो ओ घटना न बंगने उपस्थिति थे अब हाई घटना इनका हिनी सामाने अब बेलाय खेवाना मासिजा आं रिक्वेस्ट खायनाय जे पुलिस प्रशासन ताई सरकार न जे कोनो राज्यनि सरकार उंथन जे कोनो राज्यनि पुलिस प्रशासन उंथन आइन बायनो चलि दे आइन कायसा बाय चलि दे और आइन पुलिस प्रशासन सरकार कोनो दिन फानो और राजनैतिक ता थंदे ताम हिमालय और राजनैतिक যদি হাবাই থাকা গাंगाय जे पुलिस रंगनि जे पोशाक दंमानि पोशाको जे भयंकर चेहरा हुइजाक आबनो যদি साइमानै थाङा हांगा बरग आबनो बेलायखे किरिनाय तामनि हिमालय जों कोनो एकटा घटना गतिखाय किरि करं खांकाय पुलिस बियांग दं पुलिस न सादि पुलिस दंगनि से मारक थालायो फियाबा अमहायके पुलिसनि उपस्थितिते अमहायके खलायजा कांकाय बाहायके जों पुलिस न बिसास खायनाय आबनि बागै पुलिस रंना आं सानानि मुसुङो सरकार राजनैतिकेर माध्यमे सरकार गठन खालायो तिनि BJP सरकार गठन खालायका यांगो CPM गठन खालायका कांग्रेस गठन खालायका अब त उन्नाय न 5 बছর अंतर अब राजनैतिकेर माध्यमे सरकार गठन खालायनाय न आर पुलिस प्रशासन सानानि मुसुङो नंगे पोशाक न सम्मान दे नरक निरपेक्ष दं दे नरक बिचार खालाय दे नंगे बिचार
সঠিক বিচার নিরপেক্ষ তঙ্গিনাই বিচার খালাইকে হাঙ্কাই অমা হাই গতনা গতি গ্লাখামো আরো যে বুড়িনি বয়ানের মতে ফিয়াবা অমা হাইকে ইংমানি চাইয়া आं सानानि मुचुङो अरो तंतुतुई प्रधानमंत्री नो आं रिक्वेस्ट खालायनाय प्रधानमंत्री दति खाय अब न एक्शन हादि अब निंदा जानुंगानि गतनाया अब एक्शन नाहाजाकनायनि गतनासे दति खाय एक्शन नाहादि जारा कालपिट आरो खरक जाया आरो जों नुखा 30-40 जना आरो भरक दङ आ 30-40 जना भरक न जेन अरो फांसी अर्डार दुइनाय फांसी अर्डार निदि किन्तु नों अरो जदि फांसी अर्डार यांगांकाय सारा भारत बर्षनि राज्यआव सरगै थानाय तामनि हिमालय बरग अम रेहाय मान थांगांकाय साहस बारि वै थानाय किन्तु नों जदि अरो शास्त्री खांगांकाय खरकसा बुरिनो तास खायनानि 100/1 छुकनाय आ जागाव तलांदि हिनि सानानि मुसुङो आरो जदि अमहायकै जदि ओ कालपिट दगनो जदि रेहाय रिरि खांगांकाय आं सारा भारत बर्षनि बरंनो कबुंगानि मुसुङो कयनानि मुसुङो बीजेपी नो हताउ माखलायनाय बीजेपी नो कायसपन भोट याखाय बुरि रक मा तंनाय तामनि हिमालय बीजेपी नो भोट दहरैसे बरंनो कुर्चिवा आसुग्रि होइसे बरंनो क्षमता रहैसे बुरि रक अमहायकै इज्जत हानि खलायनाय रिकरिका हिमरि जाकनानि और गैंग रेप खलाय जाकनानि हिंकाय अमतै सरकार न तांगै नांसिनायबा आबनि बागै जदि और बिचों सटिक विचार माय हांकाय बुरि रक खरक चापानो ताय बीजेपी नो भोट तारि दिहिनि चां कबुंनानि मुचुं हामबाय I want to say all of you, not only Tripura, those are living in Tripura, but all over India, all over world, that a few months back, like 4th of May, there was an incident in Manipur. 2 ladies were raped, and they were nakedly roam over the road, and they were brutally touched there in their private part and all. And after that, they had done the gang rape. The thing is that here, this is our shameful thing that we don't want to even pronounce that yes, we the women, we don't have safe secure in our India. I could say in India, of course in Tripura, frequently we are suffering like this. The frequently incident is happening in Tripura also, like gang rape, murder. All these are happening in our Tripura more than 70 years. So this is what we are seeing is that in Manipur, 2 ladies, not only 2 ladies, many men and children, they were brutally murdered. Like more than 129, they were killed, and 292 houses were burned down. And this is the thing to say is that much painful we can't even pronounce. We don't want to pronounce even. Shameful. So we are condemning the incident, and we are praying to India government and Biren Singh, the Chief Minister of Manipur, who wants to say that law is there. But the thing is that even Prime Minister, more than 2 months, he's keeping silent about this incident. And this brutally killed and burned down all the churches and all. Why he's keeping silent? Today, we the women in Tripura, we the TWF, Tripura Women Federation, we are raising our voice in Tripura. We'll be marching our candlelight all over our town areas. Because of our sisters, they were brutally murdered and they were raped. We want justice for them. We are standing beside them. We are seeking the justice to our Manipur and Biren Singh, as well as the law department and also the Prime Minister of India. He should understand the pain of our ladies or our women. Otherwise, this movement will raise more in our India, not only India, all over the world, all are raising their voices. But still then he's keeping silent, and they were not arrested. All few had arrested, we heard, but there were more than 40 men are there. So they should be caught by the police person, and they should get the capital punishment. That's what we want to do. Belai ni kaham taku kok semua baca lah yang tak sama maka ini sini di perbuatan ini di double penggoi
सारा त्रिपुरा राज्य तिनी और कैसे सारा त्रिपुरा राज्य प्रति ब्लॉगन उनाय अमोके 19 तारिख थानाय जुलाई वो जे मणिपुर जाति दांगांलाय माने निजे मा थैनो ना निजे अधिकार नानि बागै बर' दाबि खायथानि बिसिङाव जाति दांगां थांगा जिनि बुरै उमा बाहलक जो जिनि बुरि नेंगै आरो बर' बुरि खरक थानो कुपिनो बर' सावरि गरै खायै बि बस्त्र खायै लामा हिरबै बर' खेतो तलां खै रेप खायै रकम अत्याचार खायखा बनि बिरुद्धे चिंतिनर बुरिनो खा दुमानि जों और आवर तलाव और आस्था बरसे जों तावनो बुरिवै जों खाओ जे दुखनि कष्टनो दिनै मुलुग लायनो हानि जों आरो बुथुमनाय दै मुलुगखौ सारा 12 बोसोराव दिनै सादिन 12 फार्स्ट बोसोराव थांबानो लुखा आरो बेसे दाम लुखा बर' सादिन 12 दंथांबा दिनै मिजोराम फाय रायजोआव बर'नि दिनै सामु कामु नमु बर' सादिनता सिकरि कुकिराव बर'नि बांगै बर' निजेनि न माथायनो निजे अधिकार न निजे सादिन खाय दंनि बर' दाबि खायथानि सायाव अत्याचार खायजाव ते आरो कैसे चिन और त्रिपुरा हाव बाहायनो सादिन 12 बोसोरनि साजाक दं सबका साथ सबका विकास दिनै बेटी बचाओ बेटी पढ़ाओ होताने नुक तंखा चिनि त्रिपुरा हाव बाहायनो दिनै अब मणिपुर राज्य कुकि हाय मनि हायनो आरो बुंनाय आरो बिसोर जोंनो सेमा थांनाय रव जागा चिनि बुरि रवनो चिनि त्रिपुरा सारनो बर' लामा कासावै दुर्गा पूजा नाय थाबो वा लामा कासैबो न रेप खायो खरब बुरै दिनै गोबांबो नबाय प्रमाणबो कुनु जास्ति करे हायनि बाङो आरो बिसि तै बेलाय दिनै आं सानि मुसुगो दिनै मणिपुरनि चिफ मिनिस्टार वा एत दिन बर' लुगिया देबा आरो जे हायनो अत्याचार खायजन दिन नौकरिका हुकुरिका तागुन हाजार परिवार दिनै अबगै कुनु तंजानाय बनो जाकरि जाथाय करि तंगानि आर बुमा बर' बुसु अत्याचार खायजाखा बुसु रेप खायजाखना बर' त खरक थायसे दिनै जोंनि मीडिया नो 19 तारिख बनि बादे ने ते बुसु बुरि रक दिनै अत्याचार रेप खायजाक तंखना फत दिनै मीडिया बिसिं बुलिया हायनि बाङै नि जोंनि आरो बेलाय के दुखनांखा भारत सादिन माने परिफास ताव फानि चिनि जे जास्ट चिनि माथाय माया चिनि अधिकार माया ब जागा जों ताबुक सादिन भारत खने हायनि बचन गसै नामालिया चिनि त्रिपुरा हाव बाहायनो अमाहायनो फायनाय हायनि अमाहायनाय बनिनो जों आगाम दिनै आं जतन आनि त्रिपुरा सारना दिनै साव मुजुगु जे कुनु राजनीतिक दल फाइटन जे कुनु दल मखायते हायबनि चिनि प्राय पुचिनि अधिकार ग्रेटर त्रिपुरा ल्यान्ड जे फाइट बनि बनि जों माया साप्राय अमाहायनि चिनि जाति दांगा थानाय 1980 सनो दांगा नांखा ठीक बनि सानि दै लाइजा कुके चिनि त्रिपुरा हाव दांगा नांनाय हायनि बानो जतन आनि त्रिपुरा साबुक सनो आनि ताखुं सरना कमनो निकसान बुचु अरन निनि मीडिया ताखुनि बिसिं तिगि निरक सचितन तो सतर्क तंदे जाते केबु सिमाया आं तिनि बीजेपी खाय कांग्रेस खाय सीपीएम खाय हाय खाय हनै नाव आसावि तो सावि तंबो निंया तुमाकेले निनि बुसा सिंया निनि बैसो अत्याचार खायले रेप खायजे लांति सेंति खायजे फनो साल निनि फनि क्लाइनाय हायनि बां ताकसिनि कुकी समाज ता खरब था जिनि बुरै ब जागा ताम खायजाखा 12 बोसोर 7 दिन सेमाय ताकसानो निर्यातन खालाय रेप खायजावैसि दिनि दांगा खायजाक बनि बांसो खादु तंमानिया और त्रिपुरा हाव बो चिनो अमहाय सफायनाय आगमिना हायनि जतन एकता बद्ध खालाय फाइबिदि दिनि और खादुमा पान्दाव निराव फाइमानजा फदि मानजाय फनि निराव नाव तंथुति फनो नर जतन चुबासुनि यां कबुजाव अनि ताखु मिडियानि बिसिंतै मणिपुरनि पातिमुंनो कितिंगय TWF पेख्लाय जाखम सांग्रेलिव मानजांनै लुकुरंनि पांमारि बेलाय मकलक लायथथ राजा खरागुलिनि सिमि अमिगनि कक्थुम चिनि खरां